Pal tunggu, cinco atau pal tunggu, mau kira tunggu cing siam tunggu cinco atau pal tunggu di sana. Cang dilin kaya situ, kayaknya kita bawa kira mau pindah, kalau mari kita balik. Kira mana? Semua lo cing justice, marine gue cuma pal tunggu masalah. Untuk apa sih? Oh ini edisi ini nanti sekelate kamu kelarang nanti. Ini apa nih cuma ini mau kakakwe, ini kayaknya paman. Jodoh kami jodoh tiba sebelum kami. Ye bukan orang naik kerang mangnai. Waktu dia sama dengan kita jangan terlalu high nih shopnya bro. Ini saya shopnya bro. Apa kan dari mana lagi nih bro? Itu tuh palau kita mau kerang mangnai. Ada tulisan sih mana? Ini datang gue. Halo. তুমি থাকবা এখানে হ্যাঁ ওই তারা জায়গা একটু গেছে খেলিমেন গেছে লোকে जों बेलेगनि खा खामजाक चिन बुबागर बेलेगनि खा खामजाक तांगे चिन चिनि खरगनि आथुकिरि चिन दफन बिसिंगो तामिनानि खरगसा अपोस्ट सौनि नामसे कलाइको गया बेले हार्ड वर्क जों सौयो या बस दिबारसार बेलेगनि कपाल हामिया हाइपनो जों चिनि फिजाने नुखुनि रबिबो जों जस्टिस माइन्स जों तंगो तांगे जों साकिरि रिमा बाय रां रिमा बाय जों आमसबो जों खातु चिनि खानो जों मेथेमानिया तांगे जों चिनि इनोसेंट बरनो अमाय खालामनि जों बनि जों दाक्ति न जों जस्टिस मारनाय जों अबर जों हापां स्टेटनि बखागो चिन कयमुं तंनाय तांगे चिनि खरंनि अमाय आथुकिरि जों तमाम बगे जों जत जों खा खामनायजाक जों लगी तंगो चिन टिटिएटिस हापांनिगै चिनि बुबाग्रा लगी तंगो चिनि बुबाग्रा फाइकेंगै डाइरेक्ट देसा खाइफिनाय बिजि खालायफिनाय नखुङो फाइ जों चिनि बेलेगन खा खामनायजाक ताइ इसन थानाय सुरिनाय चिनि फिजानाय बिनि फला खाकसांगै तंथुं याबा चिनि नखुङो चिनि जे तंनाय रं जों लगी तंगो जों जस्टिस मायासक जों खरंखौ प्लेखे माथां